बिराद बरिंथारलै माथो लामाथिंबो रावबो सिख्ला सासे फैथाराब्रा दारमासथिनि सल'खौनो स्रा खनस्रानैसोलां रखरा बोरैबाफोर गान्दौला जानो हानायमोनब्ला नोंनि जानाय खिनायनायखौ माहैगौमोन बोरैबाफोर गान्दौला जानो हानायमोनब्ला नोंनि जानाय खिनायनायखौ माहैगौमोन ट ट ट टा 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 ट ट र पे पे ट ट ट टा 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 ट ट र पे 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 जाबायलै रखरा सोरबाफोरसो खोनालायलांगोन आया बिलाय माथो सुखिसो बहा थांनायमोन बिलाय सुवा दालाय इसके हा बहा थांनायब्रा मा मोसौ सार हगारना थां माथां गिदिंलाबायगासिनो अह सुखिसो माथो ओइ माबा थाम्फै अरजाबाय थानायखाय टाउनाव मुस्रि गांसे लायनो थांदोंमोन आङो माबा दखानिया मुस्रियाव थाम्फै मासेबो हाबनो हाया होनबाय नालाय फाग्ला बे थाम्फैयानो हाबनो हायाबा बे एफा गिदिर आं मानसियालाय बोरै हाबनो हागोन नंनानै ब्लद फैबायलां हाब मानसि जाम्बालै नोंलाय सुखे थाम्फैया हाबनो हायोब्रा मानसियासो हाबनो हाया सरि मानसिया हाबनो हायो थाम्फैया हाबनो हाया दानि दिनाव बे एथ' जाम्बा थायो दिनैसो फोरमान जामारबायथ' ओइ नोंना हले जावनायल' दै बेखायनो जोङो आं नोंखौ अबसे आंनाबो बुजिनाया गोरोन्थि जाखादों दे जाबाय दे सुखे गाबोन लायफिननो हासिगोन हिनजाव लानायनिफ्रायनो फन हरनाय खबर लानाय गैथारलाब्रा सुखेना गुदुं सिङाव हाबसोना थानाय बायदि बे फाग्ला गन्द्रानिफ्रायनो ओंखारनो रोंला नोङो गन्द्रानिफ्राय मा गन्द्रा आंखौ गन्द्रायाव थानायसो बुंबाय नों आंखौ अमायावसो दोनहरबाय नोंनि बे सिगांनि सभाबानो खाराखैलै माथो खेंख्रा बुंनाय जेरावबो हेबनो नागिरनाय ओइ देख' गन्द्रा माने आं नोंनि न'खौनो होनदोब्रा बाथ्राफोरखौ मानो एसे इनडाइरेक्टलि बुंबाबो हमनो हाया नोंलाय सुखे नोंबो माथो सिगां जेरै लावथि बादि दाबो बिदि सिदायोनोलै माथो है जाम्बा बादि ओइ आंखौ जाम्बा होनाङा दे सुबु सुरा आखाइजों थाव हरना 32था आखाइखौ सख'जोबगोन आङो हाब माथो दाना सुखेया दमानो बारा जाथारबाय माथो गावहा हिनजाव लागनो हागौनायखाय टेम्पारानो बारा जाथारबाय माथो नोंनि हिनजावखौ सोर लाइन लगायना होआ सोर कानेक्सन खालामना होआ आइ मासि माथो गासिबो गावहा लाइजाम लिरनो रोङा गारा आंखौ ब्रा लाइजाम लिरहोनाया सोरमोन लिरसे लिरना आंसो फिसौन जानांगौमोन माथो बावबाय बेफोरखौ बावबाय ओइ खोथा बुंनो होनाङा आंखौ खोथा बुंनो होनाङा आंनि हिनजावाबो माथो नोंनि एक्समोननो गावहा प्लेबयखायनो गावनि आग्लायनायखौ आंनो आलायना होना मोजांसो बुंदों ओइ नोंनि बे बोरमा साग्ला बादि गाख्रावबाय थानायखायसो आं बानायना होदोंमोनलै गावनो माथो मेलेरिया बेराम जानाय बायदि खेंख्रायबाय थायोमोन गार्लफ्रेन्ड गैया सिंगोल लाइफ बरिं लाइफ होनना बुंबाय थानाया सोरमोन गावहा दा हागौनायखाय साबायानो जाबाय जाबोसो जाबाय ओइ सुखे आं नोंखौ एथ' अनोलै नोंनि न' माने आंनि न' माने नोंनि न' नोंनि सम्पति माने आंनि सम्पति नोंनि हिनजाव माने आंनि हिनजावलै भाइ मा आंनि हिनजाव माने नोंनि हिनजाव खोथाखौ मोजां बुंलै सुखे बे फाग्ला बिदि जायो ओइ देख' जाम्बाखायनो उल्था बुजिलायबाय ओइ दारमासथिनि नों आंखौ जाम्बा होनबाय दंना जाम्बाबा नोंनिख्रुइ सिगांसिन हिनजाव लानो हायो नामा गावहाथ' हाइजें ओंखारलायसिगोन माथो थालिरसो गायजासिगोन नोङो आच्छा दे नों एथ' सियानबा गोरोंबा आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनि हागोनथ' जुदि आं एन्सारखौ होनो हायोब्ला खिन्थु आंनिफ्रायबो मोनसे दाबि दं आंनो नोंनि हिनजावखौ खुदुमनो होनांगोन आरो एग्रि दे जागोन दे आच्छा सोंनोसै आं मोनसे खेलानि स्टेडियाम जेराव खेला जायो नाथाय पाब्लिकआ नायनो मोना मोनसे खेलानि स्टेडियाम जेराव खेला जायो नाथाय पाब्लिकआ नायनो मोना माबेलाय एन्सारखौ होयोब्ला नोंनो नायनो अफार होबावोसो आङो खिन्थु हायाब्ला सोबागै नों जोख्लेगोन आङो आं मिथिया फुदुंखांग्रा मिथिया मिथिनायाव आङो खोरा
बे फाग्ला बिदि जायो कुइसना असदानो र' सानब्रेथारनोलां रखरा खेला जायो खिन्थु नायनो मोना खेला जायो खिन्थु नायनो मोना बिबारि एम माने सुहाग्रा द्रु नोंगोना होद सुवादा हामारबायथ' जारलालै दानाबा ओ येस देंदेरे दिनै हले नों हायाव उन्दुनांगोनहाय नोंनि बे सानफ्रोमबो हासुबाय थानाया जाया बेयाव बिसनायाव आरो आयु जिबादि गर'दो आंहासो मेगन मोदै जालायलाङो है मैया हराव सिमाङाव हासुफ्लांनायखायसो बिसनायाव हासुफ्लांदोंलै सना दे ओरैनोबा गोबावथार जाबाय आंबो मेंना फैनायजों बालायलाङो हायाव उन्दुआलै सना दे हायाव उन्दुआ दिनैनिफ्राय हासुलाब्रा आङो बे फाग्ला हायावलाय बोरै उन्दुनांगौ जाखो ओरैनोबा थाम्फैफोरा खोमा सेराव फैनानै आमाय होनफैबाय थायो जानाय नङा खिफिनोबो ओंखारदोंमोन गुजुनोबो ओंखारदों मा खालामबावनांगौब्रा आंलाय आं मिथिया आं सानफ्रोमबो जि सुबाय थानो हाया नोंनि बे बोराय मांग्रांग्रां हासुमुत्राया हा सोर गुजुदों सोरलाय हाब माथो सुखिसो मा मोनदों बेयाव बावबाय एन्सारखौ होनो हानायावनो आंनो मा फारदोंमोन गोसोआव गैला दिनै नोंनि हिनजावखौ खुदुमनासो थांगोन आं मिथिया खुदुमनासो थांगोन मा आं बेफोरखौ मा खोनाखो नाङा दे सुखो उनाव माबा मोनसे मेनटेन खालामना होसिगोनब्रा आङो नोंनो नांगौ जायोब्ला बै हाब्रां सेरनि हाखौ हगारना होसिगोन दे आङो थेवब्लाबो आंनि हिनजावखौ आखाय दाहो प्लिज जबानलै सुखे दिनै सुखे होनासो अनबाय आङो एबार थगायबा हले नों सेंग्रायाव सोर हिनजावजों सोमोन्दो दंमोन साबैसे सिख्ला गोसो थोदोंमोन आरो सोरखौ बबाव लांदोंमोन सब फुला खोथाजोबना होगोन आं नोंनि हिनजावनो मा नों बिदिसोमोन बिदि हौवाजों दिनै आं दङ आं थांसै माब्लाबा फैफिननो हागौ गेरेन्थि गैया आंजों आंखौ बन्दकआव दोननाय जानो नागिरदों नों साला असय मोननो हे लोगोफोर मा नायबाय थाखोलै साबस्क्राइब लाइक आरो बेल आइकनखौबो थुना होदोलै मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदोलै